हेकारनि टार्गेटआव असमिया शिल्पी बे खेबाव हेकारनि टार्गेटआव आसामनि शिल्पी आरो महरगिरिफोर आसामनि गोबांसा देंखोगिरि आरो सावथुन मुलुगनि महरगिरिफोरनि ससियेल मिडिया एकाउन्ट हेक जानाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला हेकारा आसामनि गोबांसा शिल्पीफोरनि फेसबुक एकाउन्ट, फेसबुक पेज, इउटिउब एकाउन्ट आरो गुबुन गुबुन ससियेल मिडिया एकाउन्टखौ हेक खालामदों। बबेखानि मुंदांखा देंखोगिरि दिक्सु शर्मानि फेसबुक एकाउन्टआ हेक जादों। नीलोत्पल बरानि इउटिउब एकाउन्टआबो हेक जादों। बेबादिनो देंखोगिरि सुभाषना दुत्तनि फेसबुक एकाउन्टखौबो हेकारा हेक खालामदों होननानै मिथिनो हादों। बबेखानि सौरभ काकतिनि रुद्रस्टक एन्टारटेनमेन्ट मुंनि इउटिउब चेनेलखौबो हेकारा हेक खालामनानै लादों होननानै खौरां ओंखारदों। बाक्सानि भुयापारायाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि बाक्सा जिल्लानि 21 नं सालबारि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय भुयापारायाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि खुंदों। सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारि, इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव बे जयनिं हाबाफारिखौ खुंदों। बे हाबाफारियाव कख्लाबारि आरो सालबारि बियाबनि सा 150निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान खालामदों। बबेखानि बे समाव हाग्रामा महिलारिनि हालोदा मोजां नङा। सिगांनि समाव मन्त्रि एमएलए थानाय समावबो मोननै बिसायख'थि जालांदोंमोन, नाथाय बिपिएफआ देरहायाखिसै। दालाय सोरखारबो गैया, एलायन्सबो गैया। बेयाव बिपिएफ दोलोआ माबोरै देरहाबावगोन होननानै बावैसो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव आखाइ हमफैनाय सालबारि एमसिएलए जय मोसाहारिया इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियाव बुंदों। फैगौ 8 एप्रिल खालि आरोबाव 5000निबो बांसिन बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा इउपिपिएलनि दोलोआव जयन जागोन आरो बे जयन जानाय हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि सासे आगोमा सुबुङाबो इउपिपिएल दोलोआव जयन जागोन होननानैबो एमसिएलए जय मोसाहारिया बुंदों। सिडली आरो सानजा क'क्राझाराव एनडिएनि बाइक रेली 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि इउपिपिएल एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनो भट होनांगौनि थाखाय सिडली बिधान सभायाव एनडिएआ बाइक रेली लादों। बाइक रेलीखौ चिरां जिल्लानि सदर काजलगाव बाजारनिफ्राय जागायना साथिफुर कयला मयला आइपुवालि सान्तिपुर रुनिकाटा जानानै बांगाल दबायाव फोजोबहैयो। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया फिरफिला जांख्रिनानै जागायना होनाय बे बाइक रेलीयाव इउपिपिएल दोलोनि मावथिफोरजों लोगोसे मित्र दल बिजेपि आरो एजिपिनि मददगिरिफोराबो बाहागो लादों। बबेखानि सिडली बिधान सभा बियाबाव जयन्त बसुमतारीया 1,30,000 भट मोननो हागोन होननानै दाबि खालामदों रोनगोरा नार्जारिया। ओरैहाय क'क्राझार जिल्लानि सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबावबो दिनै एनडिएनि बानजायनायाव बाइक रेली हाबाफारि लादों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवनानै होदों बे बाइक रेलीखौ। बे बाइक रेलीयाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे एमएलए रलेन्स इस्लारि, एमसिएलए राजीव कुमार ब्रह्ममोना बाहागो लादों। टावानाव 7.5 गोख्रैथिनि बांग्रिं टावानाव गिख्रंथाव बांग्रिं थांनाय 25 बोसोरनि देरसिन बांग्रिं टावानाव रिक्टार स्केलाव 7.5 गोख्रैथिजों मावनाय बांग्रिंआ टावानखौ सोमावग्लुंदों। बे गिख्रंथाव बांग्रिंनि जुनै टावानाव थेर बेथेर, बेनि अनगायैबो गोबांसा सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोन्दों। बांग्रिंआव थेर बेथेर जानायनि माखासे सावगारिफोरखौबो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। रिपर्ट बादिब्ला बुधबार खालि फुङाव मावलांनाय बांग्रिंनि जुनै टावाननि राजथावनि ताइपेइआव उरां गाथोन, रेल स्टेशन, बास स्टेशनजों लोगोसे हस्पिटाल आरो गेदेर गेदेर बिल्डिंफोरा थेर बेथेर जादों। जाउनाव फोनांजाबनायनि राहायाबो बन्द जानानै दं। ओरैहाय टावानाव 7.5 गोख्रैथिनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि उनावनो
जापानाव सुनामिनि दोहै नुनो मोन्दों। जाउनाव जापानाव सुनामिनि एलार्ट जारि खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनबा गेरेन्टि लाना कंग्रेसआ रायजोफोरनि खाथियाव थांगोन। राजीव भवनाव कंग्रेसनि मोनबा गेरेन्टि कार्ड। बे मोनबा गेरेन्टि कार्डखौ लानानै कंग्रेसआ रायजोफोरनि खाथियाव थांगोन। लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ बुधबार खालि गाहाय मावख' राजीव भवनाव मोनबा गेरेन्टि कार्ड बेखेवदों। कंग्रेसनि बे मोनबा गेरेन्टि कार्डआ जादों लाइमोनफोरनि न्याय, आइजोफोरनि न्याय, आबादारिफोरनि न्याय, श्रमिकफोरनि न्याय आरो पार्टनारशिपनि न्याय। बेजों लोगोसे आखायानो सिस्टेमाव सोलायनाय लाबोगोन मुंनि स्ल'गानखौ लाना कंग्रेसआ भटारफोरनि गोसोखौ बोनो नाजादों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि सेथि गेरेन्टिया गासिबो लेखा गोरों लाइमोनफोरखौ गिबि बोसोराव 1 लाख रांनि बेथनाव थिसनथाइ होनाय। नैथि गेरेन्टिया निखावरि थाखोनि मोनफ्रोमबो नखरनि सासे आइजोनो बोसोराव 1 लाख रां अनसुंथाइ होनाय। थामथि गेरेन्टिया दाहार रेहाय होनाय स्वामीनाथन आयगनि सुबुरुनखौ मावफुंनाय। ब्रैथि गेरेन्टिया साफ्रोमबो श्रमिकनो एबा बैना जाग्राफोरनो सानफायाव खमैबो 400 रां मजुरि होनाय। आरो कंग्रेसनि बाथि गेरेन्टिया जादों समाजारि आरो राङारि समानथायनि थाखाय मोनफ्रोमबो हारि आरो हारिसानि साफ्रोमबो सुबुंखौ साननाय एबा सेन्सास खालामनाय। बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ नमिनेशन गथायबाय। 10 नं दरं अदालगुरि लकसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गादास बर'आ बिजाथिलाइ बिलाइ एबा नमिनेशन पेपार गथायबाय। बुधबार खालि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' मन्थ्रि रिहन दैमारि आरो एमएलए चरण नार्जारिनि नुजाथिनायाव दुर्गादास बर'आ अदालगुरियाव नमिनेशन पेपार गथायदों। रोजा रोजा मददगिरिफोरजों लोगोसे मोनसे गेदेर रेलि खालामनानै दुर्गादास बर'आ नमिनेशन पेपार गथायदों। दुर्गादास बर'नि नमिनेशन पेपार गथायनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव एनडिएनि बिजाथि दिलीप सयकियाखौ गोख्रों रावजों सावरायनायजों लोगोसे मित्र दल बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएलनि हेंथायैबो गोख्रों अजदफोर होनानै दरं अदालगुरियाव बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'नि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि दरं अदालगुरि लकसभा समष्टिनि बिसायख'थिया नैथि खोलोबआव फैगौ 26 एप्रिल खालि खुंजागोन। बेनि थाखाय बिपिएफजों लोगोसे गासैबो हेंथा दोलोफोरानो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। बेखौबो मख'नो नांगोनदि दरं अदालगुरियाव एआइइउडिएफ दोलोआ बिपिएफखौ मदद खालामगोन होननानै माखासे सान सिगाङावनो फोसावदों। अदालगुरिनि जिल्ला बेंगिरि अरनेक सिंहखौ ट्रेन्सफार खालामबाय। अदालगुरि जिल्लाया गोदान जिल्ला बेंगिरि मोनबाय। लकसभा बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि आय'गआ गोख्रों राहा लानानै अदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि अरनेक सिंहखौ ट्रेन्सफार खालामबाय। मिथिनो हानाय बादिब्ला अदालगुरिनि जिल्ला बेंगिरि अरनेक सिंहखौ भेटेनारि बिफाननि जइन्ट सेक्रेटारि महरै ट्रेन्सफार खालामनानै एनिमेल हासबेन्डारि भेटेनारि बिफाननि आथिखाल जइन्ट सेक्रेटारि जाभिर राहुल सुरेशखौ अदालगुरि जिल्लायाव गोदान जिल्ला बेंगिरि महरै लाबोबाय। बबेखानि बिहार, झारखन्ड, उरिष्या आरो अन्ध्र प्रदेशनि गोबां मावख'गिरिफोरखौबो बिसायख'थि आय'गनि कमिसनार राजीव कुमार आरो सुखबीर सिंह सान्धुमोना गोख्रों राहा लानानै ट्रेन्सफार खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि अदालगुरि जिल्लायाव गंसे भिभिपेट एबा भटार भेरिफिकेसन पेपार अडिट ट्रायल मेसिनआ गोमानानै दंमोन। बिटिआरनि गोख्रों राजखान्थि हानजा बिपिएफ दोलो अदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बिसायख'थिनि आय'गनो कमप्लेन लेटार होदोंमोन आरो बे अजद बादियैनो जिल्ला बेंगिरि अरनेक सिंहखौ ट्रेन्सफार खालामनाय जादों।
आंखौ निजायारि गाज्रि मोनदोंब्लाबो मदिनि थाखाय भट हो प्रधान बरुवा। गिबि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय आसामावबो फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिफुगासिनो। बेबादियैनो बुधबारखालि जनाय मुरखं सेलेक्ट मिसिं क्रिस्टि भवनाव बिजेपिनि बिजाथि प्रधान बरुवानि जानानै एनडिएनि मोनसे गिदिर बिसायख'थि फोसावदिंनाय मेल खुंदों। बे फोसावदिंनाय मेलनि जागायजेननायाव 80 नं बिधानसभा बियाबनि एमएलए भुबन पेगुआ बिजेपिनि गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोर मावफुंनायखौ गुवारै बेखेवनानै फोरमायथियो। बेजों लोगोसे आथिखालाव कंग्रेसआ लांदां जानानै दं। बेनिखायनो गासिबो सुबुंफोरखौ बिजेपि आरो एनडिएनि बिजाथि प्रधान बरुवानो भट होनो थाखाय खावलायो। बबेखानि बे फोसावदिं मेलाव प्रधान बरुवायाबो बिजेपि सोरखारनि जौगालु बिथांखिफोरनि बागै गुवारै बुंथियो। बेजों लोगोसे आंखौ निजायारि गाज्रि मोननाय दंब्लाबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि थाखाय भट हो आरो मदिखौ थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि जाहोनायाव मदद खालाम होननानैबो प्रधान बरुवाया बुंथियो। एमप्लयमेन्ट अफिसार मृदुल हाजरिकाखौ एसआइटिआ जेरा खालामदों। एपिएससि केलेंकारिनि सायाव एसआइटिआ नायबिजिरनो जागायफिनदों। बेनि गेजेरावनो बुधबारखालि एमप्लयमेन्ट अफिसार मृदुल हाजरिकाखौ एसआइटिआ जेरा खालामदों। एपिएससि केलेंकारिखौ लोब्बा लाना एसआइटिआ मृदुल हाजरिकाखौ सोंनाय फिननाय खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला एसआइटिआ समानजारि खालामनाय बादियै मृदुल हाजरिकाया बुधबारखालि सिआइडिनि मावख'आव थांनानै एसआइटिनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जाहैदों। मख'नो गोनांदि मृदुल हाजरिकाया 2013 मायथाइयाव एपिएससि आनजादखौ उथ्रिसार जानो हादोंमोन। नाथाय एपिएससि केलेंकारिनि सायाव नायबिजिरनाय एसआइटिनि टीमआ बिनि एन्सार शीटआव एबा फिननाय बिलाइयाव बेले-बेजे जानायखौ मोन्दों। बेनि बागैनो एसआइटिआ मृदुल हाजरिकाखौ जेरा खालामदों।